अर्जुन फिथाइ दा बावखुंग्रियावहाय बै गेटआवहाय गायनो थाखाय हरफादोंमोन नालाय गाखोग्राफोरनो गासिनोबो ओमफ्राय जों दा गायनोसै बेयो अरुणाचल गुदुंथिंजाय जों दा फैदोंमोन नालाय बावनो गायनोसै जोङो मा बेगर ओमफ्राय आं सिनाया थाङा फैगोन बोसोरावहाय नायफिनसै जोङो आंनिखौ गायनांगोन ना Maybe not be itu kita biarnya boleh oh sampai kayak kemana Hey guys, good morning. Nama gue Jenny. Nama bilang di hello. Nama berapa? Nama? Bagus lah di sini sekali nama. Dede. Yo, hani singgah. Bilih hang lah, mak naik nanti ke? Nor. Nor tu deh, mak. Nolai. Deh, Nagar. Hai. Hello. Hai Nude. Hai. Acing sabai. Acing sana kawan muda nanti mana? Kamu kira pukul. Nindro. Nunda aku kemsi sabai. Deh, naur sini deh. Nunda kenalai. Hey, aku go. Deh, Nunda. Good. Cikgu ni saya mana kau? जोङो बावखुंग्रिनिफ्राय फैखांनानै नैबाव सेलफि लाफैदों लामायावहाय बरियानि भिउआ नै मानसि लागासिनो लोगो गैया रावबो लोगो लायाखै नुबाय अयनाय गोजालै बिसोरो नै बेखौ लाफायाखैनो बेफोरबायदि मानसिखौ मा होननो सानो बिसोर मानसिखौ मा होननो सानो नोङो बिदि लाफायो मानसिखौ मा होनगोन गिलाना दे नोंसोरल' लायालै आङो मोननै र' बरिया नुदोंलै भिउखौ